পরে জেলত ভৰাই দিছে ডোন্ট মিসলিড মি তাই সাসপেন্ড কৰিছো তোমাক জেলত ভৰাই দিছে you will be arrested I am telling you I don't compromise he has been suspended you will be arrested आफाया दा होखारबाय होसोबाय ने खारा दंफैयो आं हाग्रायाव बिराद दुखु जाना दं फंबायमोन मोनजाया मोनलोङा गुड इभिनिं एभरिवान आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव जोबोर मोजाङै दं स' बे समाव आं नोंथांमोननो नैबे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायावसो खौरांखौ लानानै फैदों बा भिडिअखौ नोंथांमोननो फोरमायनो बा दिन्थिनो होननानै लाना फैदों जाय हक नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ किसुमाना नुखाबाय जानांगौ बा किसुमाना नुवाखै नोंथांमोना जायफोर नुवाखै नोंथांमोना जोबजासिम नायनानै ला गोसो होनानै खोनासं थारैनो नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय माबा मोनसे बेनिफिट जागोन होननानै आं सानदों आरो लोगोसे नोंथांमोना जायफोर नुखानाय नोंथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आं सिगाङावनो बावहरनाय थाखाबाय दा बेनो नोंथांमोना सिगाङाव होनाय नुदों जे टिकादारखौ एरेस्ट खालामनो नागिरनाय आरो सोरबा सासे मुहुरिखौ जेलाव सोनो नागिरनाय बेफोरबायदि गोबांथार बाथ्रा नुदों सोरखौबा एरेस्ट खालामगोन सोरखौबा जेलाव सोगोन जिखुनु खामानिनिफ्रायबो दानगोन बेफोरबायदि आरोखि दा बेखौ सोर मन्थ्रिया खालामदों आरो बे मन्थ्रिया मानि खारनाव रागा जोंदों नोंथांमोना फुल भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बुजिनानै लानो हागोन दै निस्सयनो आरो आं आसा खालामो जिथुनाखि सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नोंथांमोनहा थारैनो जोबजासिम नायब्ला मालाबाबो बुजिनाय नङा आरो जोबजासिम नायब्ला निस्सय रोखा रोखा बुजिनानै लानो हागोन आरो बेफोरबायदि जोंहा बिटिआर सरकाराबो बा जोंहा बिटिआरनि सिएम प्रमद बर' साराबो जोंनि माखासे गाद्दारि थिकादारफोरखौ बा बर'नि थिकादारफोरखौ बेफोरबायदि खालामथावना ना खालामथावै नोंथांमोना जोबजासिम नायनानै निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो सेकेन्डआव नुदों नोंथांमोना जोंहा जेम्स एक्टर आदानि बा सारनि भिडिअ बिफाजों होखारजानाय हाबानि उनाव बिथाङा बिफाजों होखारजादों होनना बुङो बेयो मानि खारनाव बिफाजों होखारजाखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला नोंसो बुजिगोन आरो फानि टाइपसो बानायदों ना माब्रैसो बानायदों जोंहा जेम्स सारा बा जेम्स आदाया आं बेखौ हमनानै मोनाखै नोंथांमोना बुजिनानै लादो आरोना जोबजासिमाव एक्सुवेलि आं बुजिनानै दङ गोरबो सिङाव आरोना आं गोरबो सिङाव बुजिनानै दं खिन्थु नोंथांमोननो आं फोरमायथ'वा जे मानि खारनाव जेम्स सारा बा जेम्स आदाया न'निफ्राय बिफाजों होखारजाखो आरो बे 4,000 रांखौ मानो खावामोन जेम्स आदाया बिफानिफ्राय बा जेम्स सारा नोंथांमोना निस्सय बुजिनानै लानो हागोन दा जाय हक नैबे भिडिअ सिगांथाराव होनाय भिडिअ इन्ट्र' बिथाङा बे मन्थ्रिया मानो रागा जोंदों आरो बे मन्थ्रिया सोर मन्थ्रियानो जाहैबाय जोंहा पीयूष हाजरिका बे पीयूष हाजरिका मन्थ्रिया गावनि थिकादारखौ जिथुनाखि लामानि खामानि मावनाय बे लामानि खामानि मावनाया जायनि खारनाव आरो बेखौ गोजो होग्रा लामा सेंग्रेबेल गारनाय बाला अन्थाइ गारनायखौ गोजो होग्रा जे रुलारनि जेबो बेबस्था गैया मा गैया गारि गंसे खारनाय लोगो लोगो हाब्रु जाजोबनाय लिक जाजोबनाय नै बिनि खारनाव पीयूष हाजरिका मन्थ्रिया रागा जोंदों आरो थिकादारखौ सासपेन्ड खालामनो नागिरदों जेलाव सोनो नागिरदों नोंथांमोना जोबजासिम नायब्ला रोखा रोखा बुजिनानै लानो हागोन दा बे पीयूष हाजरिकाया जेरैबायदि जिथुनाखि गावसिनि थिकादारखौ खालामदों बेबायदि जोंहा बिटिआरनि सासे सिएम प्रमद बर' सार दङ जेरै जायखौ जोङो बर' हारिनि बिफा बा जोंनि बर' हारिखौ बा बर' ओनसोलखौ बेंग्रा नायग्रा बिथाङा दिनैनि दिनाव जोंनि माखासे बर'फोरनि बा बिटिआर ओनसोल सिङाव थानाय बा जोंनि बिटिसि एरिया ओनसोल सिङाव थानाय जिथुनाखि गाद्दारि थिकादारफोर दं गाज्रि खामानि मावग्रा थिकादारफोर दङ लालसा थाखा फैसानि लालसा खालामग्रा थिकादारफोर दङ कारापसन खालामग्रा थिकादारफोर दङ बैफोरबायदि थिकादारफोरखौ जोंहा बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा बेफोरबायदि एरेस्ट खालामनो हागोन हाया खामानिनिफ्राय बा थिकादारनिफ्राय दाननानै होनो हागोन हाया खामानिनिफ्राय आउट खालामनो हागोन हाया नैखौ बयबो नोंथांमोना गोसो होनानै बुजिनानै नाय बा साननानै नाय आरो नोंथांमोना निस्सय कमेन्टआव माब्लाबाबो कमेन्ट फोरमायहरालासिनो दाथा आरो नोंथांमोना बे भिडिअखौ जेसे हायो एसेबां शेयार खालामना हो जाहाथे जोंनि बिटिआर सरकार सिएम प्रमद बर' सारनिसिम सहैथों आरो माखासे जोंहा पलिटिकेलनि दैदेनगिरि लिडारफोरनाव बा थिकादारफोरनिसिम बे भिडिअ मोनहैनांगौ आरो मोनहैनांगौ आं बेखौ सानो आरोना आं बेखायनो सिगांग्रो रिक्वेस्ट खालामनो लुगैदों जोंनि बर'नि जेसेबांखिनि थिकादारफोर दङ जोंनि बिटिआर ओनसोल सिङाव जेसेबांमानि थिकादारफोर दङ रावबो मालाबाबो गाज्रि खामानि मावनानै दा दिन्थि पाब्लिकफ्रा रायजो राजाफ्रा गोसो जायोब्ला ससियेल मिडियायाव आपल'ड होनो हायो भिडिअफोरखौ सोर माबायदि थिकादारा खामानि मावदों आरो सोर थिकादारा कारापसन खालामदों सोर थिकादारा जागासिनो दङ सोर सरकारा जागासिनो दङ नै बेवहाय माने बै जिथुनाखि हमनानै ला दाबायदियाव जोंहा बिटिआर सरकारनि आन्दाराव खामानि दामानि मावबाय थानाय बिटिआर सरकारनि आन्दाराव थानाय बा प्रमद बर' सारनि आन्दाराव खामानि मावबाय थानाय थिकादारफ्रा जिथु गाज्रि खामानि मावोबा प्रमद बर'नि बरनाम थांगोन बा जोंहा बिटिआर सरकारनि बरनाम थांगोन बेखायनो आङो रिक्वेस्ट खालामो गोरबो बिखानिफ्राय जाहाथे जोंनिनो आंगोनि बिदा फंबाय बर' हिसाबै जानानै बर' एलेकाखौ बर'नि एरियाफोरखौ मोजाङै मोजां नायनानै हो आरो जिथुनाखि बिटिआर ओनसोल सिङाव थानाय बर'आनो जा नन बर'आनो जा मोजाङै मोजां खामानि दामानिफोरखौ मावनो हायोब्ला निस्सय नोंथांमोनानो नाम मोनगोन आरो मोजाङै मोजां नोंथांमोना सरकारनिफ्राय बा सेन्ट्रेल स्किमनिफ्राय नोंथांमोना आसाम स्किमनिफ्राय बा बिटिआर स्किमनिफ्राय नोंथांमोना खामानि दामानिखौ मोनबाय थागोन बा स्किमफोरखौ मोनबाय थागोन आं बेखौसो सानो आरोखि जाय हक नोंथांमोनहा बुजिनानै लादो बा मिथिनानै लादो नोंथांमोना जोंहा मानि खारनाव
दिनै पिजुस हाजरिकाया थिकादारखौ एरनो नागिरदों बा एरेस्ट खालामनो नागिरदों आरो मा हिसाबै बिथांमोनहा दिनै माबायदि गाज्रि खामानि मावनानै दिन्थिदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लादो आरो निश्चय बुजिनानै लादो এরেস্ট করে জেলত ভৰাই দিছে ডোন্ট মিসলিড মি টাইম সাসপেন্ড কৰিছো তোমাক জেলত ভৰাই দিছে কেইবাৰ মাৰিব লাগিছিলে ডোন্ট মিসলিড মি ইউ উইল বি এৰেষ্টেড আই এম টেলিং ইউ আই ডোন্ট কম্প্ৰমাইজ হি হেজ বিন সাসপেন্ডেড ইউ উইল বি এৰেষ্টেড এইটো দৰঙৰ পথৰুঘাটৰ ডিমিলা নদীৰ মথাউৰি 17 কোটি টকা ব্যয়েৰে নিৰ্মাণ হৈছিল মথাউৰিটো এৰেষ্টেড আই এম টেলিং ইউ মথাউৰি নিৰ্মাণত ৰোলাৰ বাধ্যতামূলক কিন্তু ঠিকাদাৰ অভিযন্তা মিলি হেমাহি আৰু পালমৰা কাম কৰিছিল যাৰ বাবে মন্ত্ৰীৰ খং উঠিল মোৰ লগত কম্প্ৰমাইজ নহয় মানুহ আৰে তোৰ কথা হ'ব পাৰে নেকি তুমি তোমাৰ এষ্টিমেটৰ মতে কাম কৰিছা ঠিকাদাৰক জেলত ভৰাই থোৱাৰ হুংকাৰ মন্ত্ৰী পীযুষ হাজৰিকাৰ ইউ উইল বি এৰেষ্টেড আই এম টেলিং ইউ আই ডোন্ট কম্প্ৰমাইজ হি হেজ বিন সাসপেন্ডেড ইউ উইল বি এৰেষ্টেড কামটোৰ দায়িত্বত আছিল ঠিকাদাৰ নৱ তালুকদাৰ আৰু এইজন অভিযন্ত্ৰা কিশোৰ পাঠক দুয়োকে তীব্ৰ সকিয়নি মন্ত্ৰীৰ নিৰ্দেশত তাৎক্ষণিক নিলম্বন অভিযন্ত্ৰা কিশোৰ পাঠকক আৰু ঠিকাদাৰক চৌকছ ঠিকাদাৰৰ লগত মিটিয়ালি কৰে হা ঠিকাদাৰৰ লগত মিটিয়ালি কৰে বানপানী আহিব আমাৰ ঠিকাদাৰৰ লগত মিটিয়ালি কৰে আপুনি কিমান মিটাৰ পিছে পিছে হেৰি কৰিব লাগে 1.3 ফুট 4 ফুট মাটি দিয়াৰ পিছত আজিৰ পৰা কাম কৰিব নালাগে ছমাহ হ'লে ছাছপেণ্ড কৰি দিয়ে ইউ গ'ল দ্য কোৰ্ট মোৰ লগত কম্প্ৰমাইজ ছমাহ কৰি ছাছপেণ্ড ফৰ লেক অফ ডিউটি এণ্ড হেৰি বুলি কিবা লিখি দিয়ক আৰু লগত ঠিকাদাৰৰ আৰু ঠিকাদাৰকো চৌকছ ঠিকাদাৰক ঠিকাদাৰক চৌকছ দিয়ক এওঁ ছাছপেণ্ড কৰি দিয়ক পাছতে আচলতে মন্ত্ৰী পীযুষ হাজৰিকাৰ খুৰাকৰ মৃত্যু হৈছিল বৰতীয়া গাৰে প্ৰতিকূল বতৰকো নেওচি মন্ত্ৰীয়ে মথাউৰি পৰিদৰ্শন কৰিবলৈ গৈছিল আৰু মথাউৰিৰ পালমৰা কাম দেখি এনেদৰে খং উঠিল এই মই মোৰ ব্ৰতত আছোঁ মই খুৰা ঢুকাইছে মই ব্ৰতত ইয়াত কাম চলাইছোঁ মন্ত্ৰীৰ খং দেখি উপস্থিত সকলো হতবাক মন্ত্ৰীক সকলোৱে ধন্যবাদ জনালে সকলোৱে ক'লে মন্ত্ৰী হ'লে এনেকুৱাই হ'ব লাগে মন্ত্ৰী আঁতৰি যোৱাৰ পিছত মুখ্য অভিযন্ত্ৰাই ক'লে মথাউৰিটোৰ বাকী থকা কামখিনি সুন্দৰকৈ নিৰ্মাণ কৰা হ'ব কন্ট্ৰেক্টৰে কোৱা মতে কৈছে আমাৰ 1 মিটাৰ হোৱা নাই কাৰণে ৰুলিং কৰে কিন্তু ৰুলিংখিনি তাৰ ইন ডিউ কোৰ্স গোটেইখিনি কৰা হ'ব আৰু ৰাইজৰ অভিযোগটো মই শুনিলো মই তেখেতসকলে এখন দৰখাস্তও দিছে মই লৈছো ইমিডিয়েটলি আমি এইটো ফলো আপ কৰিম মঙলদৈৰ পৰা ঋষিকত চহৰীয়া DY 365 बेनिफ्राय बे जंगलबारियाव हाबायाथ' जाबाय रां एसे बुथुमना दोननायजों खामानि मावनानै दा फैसाया जोबनानै जोंहानि आफाया औवा फिसा फिसा बै सोनाबा दैमा सेराव गायना दोनना औवा फिसा फिसा फाननाय दंमोन बेस्राया 5000सो 6000सो मोनदोंमोननो गावगाय बाजार खालामखांनानै 4000सो दंमोन हाबा जोबखांनाय लोगो लोगो आफानि फैसाखौ खावनो गोनां जादों बेनिफ्राय आफाया फैसाखौ नागिरना मोनासै सानखाबाय बे फिसालायानो लाबाय बे हाबायाव दाख्लैबो बिदि देखायनो आफाया दा होसोबाय खारबाय आं गिनानै दा हाग्रा बारि बारि ओंखाम गैया फुङाव खेबसे केसारि मोनजायो सानफुआव गैखाया मोनायाव सेम बेफोरबायदिनो सानबा 6 दिन जालांबाय मेगन मानि गोथौ जालायलांबाय आरो मानसिफोरजों रायजानाय बुंजानायखौथ' दा बुंखासै आंनि काहानिया बेफोरबायदि सेंग्राफोर रां रुफा गैयाब्ला थाखा फैसा बुथुमनानै लानो हायाब्ला सहसाव हाबा खालामनाङा आं बायदि जागोन नङाब्ला बिफानि 4000 फैसाखौ लानानै खावनानै होसोजानाय दा हाग्रा गिदिंगासिनो दङ जोंहानि आफाखौथ' मिथिखागो जाबायदि दादागिरि आरो गरमबो मानसिया बेनिफ्राय जोबोर अनसुला बिराद मानसि अनो आफाया
बिहामजोखौबो जोबोर अनो बियो, बयखौबो अनो बियो, ओरैबायदि अनो मानसिया बियो, गुबुननि माबा खालामा, जानला मोनला खालामा, मानसि अनो बियो। दा आंखौ आरो अना आरो, आंखौ होखारना हरदों। बेनिफ्राय दा गिनानै बाजैनोबो नोंसोरनि कलखौ हरनो हायाखै। बोरैब्ला आफाया सोर हरदो, आंखौ हरदो होनना मिथिबा बिहामजोखौबो रायनो हागोन। बेनिखायनो खारना दंफैयो आं हाग्रायाव। बिराद दुखु जाना दं फंबायमोन, मोनजाया मोनलोङा। ओरैबायदि दुखु मोनदो, हा रां रुफा बुथुमनानै ला फंबायमोन, नङाब्ला आं बायदि खारनांगोन। जुलि जानोब्ला गोबां रां नांगौ, रांखौ मोजां बुथुमना ला। हाबायाव थाखा फैसाया स्र' जोबजोबगोन। बेनिफ्राय नेक्स्ट दिननिफ्राय माखौ जागोन मागोन नायदावबाय थानांगोन। दाहार लानानै आरो जुलि खालामना लायोब्लाथ' गैबोला। खालामनाय समाव दाहार लाबाय, दाहारखौ माजों मारिगोन बेफोरबायदि जानाङा। फैसाफोरखौ बुथुमजोबना लाग्रो, बेनि उनाव आरामसे हानाय बायदि जुलि खालाम। नङाब्ला औवा फाननाय फैसाखौ खावना लानानै आं बायदि हाग्रा गिदिंथिंनांगोन। दा आं मा जादों मिथिबायना, बै जों गंगार थाइसुम होनना बुङो, गोलाव गोथां जायोना, मोनबा गोसोम जायो, गोदैथार। ओरैबायदि दङ बे जायगायाव, बेखौनो जायै दंगासिनो दं आङो बिफाजों ओंखारजाना। जियानो जा, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामनो हागोन। गाज्रि मोनदोंब्लाथ' आङो बुंनांगौ जेबो गैला।